स्माइल दे फुरा मिनि नोङो आरो फेसनि एसे ओरै माला डाउन लाबो आखाया औ नोंनि फेसखौ नुहां straight down गेरेमसा शट फेसखौ लाखिदो दे गेरेमसा शट आलदा एंगेलनिफ्राय खेब आखाया गुवार खालाम औ गुवार खालाम मिनि एक्सप्रेसन जेसां हायो गेरेमसा हरै थां गेरेमसा ओरै औ नों बारा लिन दाजादे औ आखाया एसे गाहाय खालाम औ दाना नों आदाखौ बोबोनाय बादि आरोखि ना नोंसो बोबोनाय आरोखि ना one step front out